जायोब्रा नै जोंना हाम्फेया बिहाव सायनाय ना सायदों नै सेनाव सानाय बोरमाया जा मोजां गांसो जागासिनो दं जोंना नै नायनो हागोन लोगोफोर हेलो एवरीवन एंड गुड मर्निं नोंथांमोनखौ जोंनि बे द बड' कपल यूट्यूब चेनेलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय दिनै गोथार सान मंगलबार बिनिखायनो आङो दहाय फुङावनो दुगैखांनानै फुजा होखांबाय आरोना ओमफ्राय जों दा दसे थानानै दिनै मंगलबार हाथायाव टाउनाव दसे थांगोन ओमफ्राय बोथोरा दिनै अखाया नागारबाय गाबोनबो अखा हाया होननानै नायदोंमोन आं नेटआव माने अखा हाया होननानै देखायदों आरोना अखा हायाबा मोजां जागौमोन ओमफ्राय लोगोफ्रा बांसिनानो जोंनि भिडिअसखौ नायगासिनो दङ नाथाय चेनेलखौ गोबाङानो साबस्क्राइब खालामाखै 10K साबस्क्राइबार कमप्लिट जानो थांगासिनो दं नोंथांमोना एसे अननानै साबस्क्राइब खालामना होगोन जायफोरा माने नायबायल' दङ साबस्क्राइब खालामनानै लायाखै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुना होबानो जाबाय बिदिनो जोङो मोजां भिडिअ हगारनायफोरा बयनिबो सिगांसिन नोंथांमोना नुग्रोनो मोनो बेनिफ्राय आङो दिनै हाम्फेनि ना सायनायखौ देखायनो नागिरदों आरोना लोगोफोर माने अखा हादोंमोन नालाय नै दैयाबो रानफिनजोब्बाय अखाया गारनानै थांबाय ओमफ्राय सेन सादोंमोन आरोना जोंहा फादारा बिदिनो सेनबो सादों खखाबो सादोंमोन बेयाव मानैसो ना नांदों आरोना दिनै जानो आन्था जायोब्रा नै जोंना हाम्फेया बिहाव सायनाय ना सायदों नै सेनाव सानाय सेनाव ना खखायाव सानाय आयौ जि मोजां नाया नै बालाबोथिया ओमफ्राय ना उथुमै दुथुमै ओमफ्राय ना मावा ना दुथुमै नङा बिराद अखा हादोंमोन मोनायाव अखा गालांबाय आरो माजों जागोन बैसागु बोथोरा मोनफैलायबाय रंजानाय बोथोरा मोनफैलायबाय माइब्रा जा माथा जा आसु जा जोसा जा लोंनो बहाय नै हारामनिया थाखुमादों मोसानो नागिरदों इयो बैसागुनि बोरो ना गस्लाया बोरो गस्लाया एलबाम बानायसैया एलबाम बोरो लायद' गस्लाया गानद' गस्लाया मोखां सुना सुवाखै नोंलाय बेगसि गोजाथार हाफाङा हनै हाफाङा आयु खोमाखिया गुफुरथार हनै नायलाय नै हाफाङा दासो सिखारदों हाफाङा नै आयु माबा ड्रेस गानद' थांद' आयु मा बेलाय देलाय जालाय मा बुस्थु बेलाय गाइखेर दाखा हा आसिखोन जालायब्ला वाव नै मा बिलाइ केक ड्राइ केक नै ओरै सोमना जानांगौ जाम बिलाइ नै ओरै सोमनानै जालाय ओरैजाय जा दे जालाय जालै हद भिडिअ नुगोन नो जा माबा आं बानायखाया नै हिरामनिया आंजों दौजादों ओइ नङाब्रा नोंखौ माबाखाया भिडिअ बानायखाया हिरामननि मेथाइखौ जानोसै आङो नै गाइखेर साहा आयु सायरिखाया मा मोनजादों मालाय नै खाजल लानाय महरजों नों होनलायदों नै सायरिखाया मा मोनजादों दे खिथा दे मा मोनजादों मेथाइ बा फोथा गावदांदां फोथा थुलायनाय होनलायदों सायरिखाया नै हारामुनिजों सायरिखाजों दायो बैसागु मोसासिगोन नायनो हागोन नायदे दे सानैजों दौलायलाय दे दौलाय सायरिखा दे मेथाइखौ दौ हारामुनिनो दौ दे मानो जाया मोखां सुवाखै मैखिया आयु गिदिरथार नै